वेलकाम बैक टू गोरलै सल्युशन चेनेल फरायसा लोगो नोंथांमोन गासैखौबो गोदान मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय। स' फरायसा लोगो नोंथांमोन थांनाय भिडिअफोराव जोङो चैप्टार 2 नि 2019-2020 बेनि बागै आरो 2021 बे मोनथाम इयारनि सोंलुनि फिन्नायफोरखौ जोङो मोजाङै डिसकास खालामबाय आरो बे भिडिअआव नोंथांमोनजों डिसकास खालामनो नागिरदों 2018 निफ्राय थांनाय HSLC आनजादाव नैबे साइन्सनि चैप्टार 2 निफ्राय मा फैदोंमोन बे भिडिअआव नोंथांमोनजों मोजाङै डिसकास खालामगोन। दा बेवहाय नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोनदों बेवहाय गिबि सोंलुआ जाहैबाय बेवहाय 2018 नि बे जाबाय गिबि सोंलु। बेवहाय सोंलुआ जाबाय गेबें फिन्नायखौ सायख'। मोनसे गुलिलाव गोजा लिटमासखौ निला खालामदों बेयाव pH नि माना जानो हागौ। बेवहाय pH नि मानखौ सोंदों। बेवहाय अप्शनफोरा दङ। अप्शन ए आव दङ 1, बेनिफ्राय अप्शन बि आव दङ 4, अप्शन सि आव दङ 5, बेनिफ्राय अप्शन डि आव दङ 10। दा बे मोनब्रै सोंलुफोरनि मादाव बेनि गेबें फिन्नाया जाहैगोन बे डि नाम्बारा जाहैगोन। नैबे डि नाम्बारनि जा सोंलु बे जाबाय राइट एन्सार। आरो फरायसा बिथांमोना मोनथिखागौ बेयो माबोरै जाखो। नोंथांमोना मोनथिखागौ जायफोर फरायसा बिथांमोना pH स्केलनि बागै नलेजआ दंखायो बिथांमोना बे सोंलुनि फिन्नायखौ गोरलैयैनो हमनो हाखागोन। स' आं बेखौ एक्सप्लेन खालामथ'लिया, नोंथांमोना बेखौ मोनथिखागोन। आरो बे सोंलुआ जाहैबाय 2018 आरो 16 आव फैनाय। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय कुइसन नाम्बार नेक्स्ट सोंलुआ बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों आं बेवहाय फारि फारियै 13खौ होनाय जादों। जा बे 1 2 3 बिदि 13 नाम्बार बे आं बेबायदि नाम्बारिं होनाय जादों। 2021 निफ्राय दासिम जोङो 2018 सिम बेबायदि 13टा कुइसन जों डिसकास खालामखांबाय। आरो बेयाव कुइसनखौ नोंथांमोना नुनो मोनदों CaOCl2 खौसेनि साधारन मुङा मा 2018 आव फैदोंमोन। बे 1 मार्क दङ। आरो बेनि फिन्नायखौ नोंथांमोना डाइरेक्टलि लिरनो हायो। बेनि साधारन मुङा जाबाय ब्लिचिं पाउडार। जों ब्लिचिं पाउडार होननानै बयबो मिथिगौ। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय 14 नाम्बार। बेवहाय सोंदों सोंलुआ बेकिं सदानि रासायनारि मुङा मा, बेखौ माबोरै बानायनाय जायो, रासायनारि समानथायखौ लिर। बे जाहैबाय HSLC 2018 आव फैदोंमोन आरो बेखौ लिरनो हायोब्ला नोंथांमोना 2 मार्क्स मोननो हागोन। आरो बेनि जा फिन्नाय बे फिन्नाया बेबायदि जाहैसिगोन। स' नोंथांमोना नुनो मोनदों फिन्नायखौ बेकिं सदानि रासायनारि मुङा जाबाय सडियाम हाइड्रजेन कार्बनेट आरो बेनि फर्मुलाया जाहैगोन नैबे नोंथांमोना फर्मुलाखौ नुनो मोनदों बे जाबाय सडियाम हाइड्रजेन कार्बनेटनि फर्मुला। आरो बेखौ माबोरै बानायनाय जायो बे सोंलुनि फिन्नाया बेबायदि जाहैगोन बेखौ रोखोमसे गोथां बेसाद सडियाम क्लराइडखौ बाहायनानै बानायनाय जायो बिदि लिरना होब्लानो जाबाय। बेनिफ्राय रासायनारि फिनजाथायखौ लिर। नैबे जा बेकिं सदा सोमजिनाय बेनि रासायनारि फिनजाथाया जाहैगोन NaCl सडियाम क्लराइडआ दैजों फिनजाथाय जाबाय कार्बन डाइ अक्साइड लोगोसे एमोनियाजों फिनजाथाय जानानै बेयो एमोनियाम क्लराइड सोमजिबाय। गुबुन फारसेथिं सडियाम हाइड्रजेन कार्बनेट आरो बे सडियाम हाइड्रजेन कार्बनेटआनो जाहैबाय बेकिं सदानि रासायनारि समानथाय। स' नोंथांमोना बेबायदि लिरना होब्लानो 2 मार्क्सआव मोननो हागोन। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय 15 नाम्बार सोंलु। बेवहाय 15 नाम्बार सोंलुखौ नोंथांमोना नुनो मोनदों आदार दोगोन जायाब्ला गाहायनि बबे रोखोमनि मुलिखौ बाहायनाय जायो। हमना ला नोंथांमोननि आदार जानायाव एसे प्रब्लेम जादों, आदार जाब्लाबो दोगोन जायाखै, अब्ला जोङो बबे रोखोमनि मुलिखौ बाहायनाय जायो। स' बे सोंलुआबो फैबाय थायो इम्परटेन्ट सोंलु। बे जाहैबाय नोंथांमोना अप्शन सि खौ होनो नांगोन एसिड खमायहोग्रा। बे जाबाय 2017 आव फैदोंमोन। बेखौ नोंथांमोना लिरब्लानो जाहैबाय। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय कुइसन नाम्बार 16। बेवहाय सोंलुआ सोंदों प्लास्टार अफ पेरिस आरो दैनि गेजेराव जानाय फिनजाथायखौ दिन्थिनो मोनसे रासायनिक समानथाय लिर। बे जाबाय HSLC 2017 आव फैनाय आरो बेनि डाइरेक्टलि जोङो बेवहाय लिरनो हायो जेरै सोंदों बेबायदि फिन्नायखौ डाइरेक्टलि लिरनो हागोन। बेनिफ्राय बेनि जा रासायनारि समानथाय स्क्रिनाव होनाय बायदि नोंथांमोना लिरनानै लाब्लानो जाबाय आरो अलरेडि बेफोर सोंलुनि फिन्नायफोरा बिजाबाव दंखायो। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय कुइसन नाम्बार 17। बेवहाय सोंलुआ सोंदों हमनानै ला नोंनो मोननै गुलिलावफोर A आरो B होनाय जाबाय। गुलिलाव A नि pH आ 3 आरो B निया 9। बिसोरनि बबे मोनसेया बांसिन हाइड्रजेन आयन थागोन। बिसोर मोननै गुलिलावनि मादाव बबे मोनसे एसिड आरो बबे मोनसे खारदै जागोन। स' नोंथांमोननो मोननै आनजाद हासुं होनाय जादों। बेवहाय जाबाय बेफोर आनजाद हासुंफोरखौ नाम होदों A आरो B आरो बे मोननै आनजाद हासुङाव जेब्ला जोङो pH नि बे A आरो B आव थानाय जा pH नि मानफोर बेयाव जाबाय 3 दङ A गुलिलावफोराव 3 दङ pH नि माना आरो गुबुन फारसेथिं B आ जाहैबाय नैबे B आव दङ 8 pH नि माना 8। दा जों मोनथिगौ जे pH स्केलाव जेब्ला 7 नि गाहायथिंजाय फैयो अब्ला जों बेखौ एसिड होननानै मोनथियो आरो 7 नि गोजौ फारसे थामहिनबा 8 9 10 बिदि थांब्ला खारदैयारि आखुआ बांलाङो।
थ' बेफोर बाथ्राखौनो जोङो लिरनो नांगौ। दा बेवहाय जों एन्साराव नोंथांमोना नुनो मोन्दों बेवहाय गलिलाव एआव बांसिन हाइड्रजेन आयन H+ थागोन मानोना ए गलिलावनि pHनि माना 3 थामहिनबा जोङो जेसेबां 7नि गाहायाव फैयो अब्ला हाइड्रजेन आयननि खाब्रांथिया बाङो आरो हाइड्रजेन आयन बेनिखायनो बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों। बेनिफ्राय आरो नेक्स्टआव दङ बिसोर मोननै गलिलावनि मादाव ए गलिलाव एसिड आरो बि गलिलाव खारदै। दा जोङो बे pHनि मानफोरखौ नुब्लानो जों हमनो हायो जे ए गलिलावआ जाहैबाय एसिड मानोना बेवहाय pHनि माना 7नि गाहायाव दङ आरो गुबुन फारसेथिं बि गलिलाव खारदै जाहोना जाबाय बि गलिलावनि pHनि माना 7नि गोजौआव दङ। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय 18 नम्बर सोंलु। बेवहाय गोरा दैखौ गुरै खालामनो बाहायनाय सडियाम खौसेखौ लिर। गोरा दैखौ गुरै खालामनो जोङो मा सडियाम खौसेखौ बाहायो बेखौ लिरनो थिनदों। दा बेखायनो बेवहाय एन्सारा जाहैगोन सडियाम कार्बनेट। दा फर्मुलाया जाहैगोन बेबायदि 2016 आव फैदोंमोन बे सोंलुआ। बेनिफ्राय नेक्स्टआव कुइसन नम्बर 19 बेवहाय मा जागोन जेब्ला सडियाम हाइड्र'कार्बनेटनि गलिलावखौ फुदुंनाय जायो। फिनजाथायाव लोब्बा थानाय रासायनारि फिनजाथायखौ लिर आरो बे जाबाय 2016 आव फैनाय बेबो गासै 1+1 2 मार्क्स दङ। बेनिफ्राय फिननाया बेबायदि जाहैसिगोन। दा बेनि फिननाया सडियाम हाइड्रजेन कार्बनेटनि गलिलावखौ फुदुंनाय जायोब्ला सडियाम कार्बनेट दै आरो कार्बन डाइ अक्साइडखौ सोमजियो। फिनजाथायाव लोब्बा थानाय रासायनारि समानथाया जाहैबाय। दा रासायनारि समानथायखौ नोंथांमोना बेखौ लिरनानै होनो हागोन। दा बेबायदि जाहैगोन आरो बेखौ नङाब्ला नोंथांमोना बे सोंलुखौ जुदि लिरनो गोब्राब मोनदों अब्ला गुबुन मोनसे सोंलु दङ एबा होनाय दङ अर। दा बेखौबो नोंथांमोना लिरनो हायो। बेवहाय ब्लिचिं पाउडार बानायनायाव जानाय रासायनारि फिनजाथायनि समानथाय लिर। ब्लिचिं पाउडारनि मोननै बाहायनाय लिर। दा बेबायदि सोंलु दङ। बे जाबाय 2016 आव फैनाय। बेनिफ्राय बेवहाय गासै 1+1 2 मार्क्स दङ बेवहायबो। बेनिफ्राय बेनि जा सोंलु बे सोंलुनि फिननाया बेबायदि जाहैसिगोन। दा गिबियावनो ब्लिचिं पाउडार सोमजिनायनि रासायनारि समानथायखौ जों ओरैबायदि लिरनो हायो CaOH2 केलसियाम हाइड्रक्साइडआ क्ल'रिनजों फिनजाथाय जाबाय आरो बे सोमजिबाय। नोंथांमोना नुनो मोन्दों रासायनारि समानथायखौ। बेनिफ्राय ब्लिचिं पाउडारनि मोननै बाहायनाया जाहैगोन बेबायदि जाहैगोन। नाम्बार 1 बाहायनाय जाबाय गोबां रासायनारि दारिमिनफोराव मोनसे अक्सिजाबग्रा मुवा हिसाबै बाहायनाय जायो आरो नाम्बार 2 दङ गोसारग्रा बेराम होबथानो थाखाय लोंग्रा दैखौ जिउसा गैयै खालामनायाव बाहायनाय जायो। बे मोननै बाहायनायखौ नोंथांमोना लिरब्लानो जाबाय आरो फरायसा बिथांमोनखौ आं खावलायनो लुबैयो नोंथांमोना सिलेबासखौ नायनानै फराय। जाहोना जाबाय नैबे सिलेबासा मानोना 2022 मायथाइनि जानो गोनां HSLC एग्जाम बेवहायबो सेबाया सिलेबासखौ खमायना होदों 40% सिलेबासखौ रिडिउस खालामना होदों। दा बे हिसाबै फरायसा बिथांमोना फरायनो नाजाब्लानो जाबाय। नैफोर जाबाय आं नोंथांमोननो बे सोंलुआ नैबे जा सोंलु दङ बे सोंलुआ जाबाय सिलेबासाव फैयो सोंलु। थेवबो आं लास्ट इयारनि कुइसन पेपारनि गासैबो सलुसनखौ आं नोंथांमोननो होजोबनो सानदों बेनिखायनो बेफोरखौ आं लानानै फैजोबदों। दा नोंथांमोना कुइसनखौ सेलेक्ट खालामनानै फरायनो नाजा आरो बबे सिलेबासाव फैया बे सोंलुफोरखौ नोंथांमोना नायनो नाङा। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय बेवहाय 21 नाम्बार सोंलु प्लास्टार अफ पेरिसआ मा बेखौ माबोरै बानायो बेनि मोनसे गोनां बाहायनाय लिर। दा बेनि सोंलुनि फिननाया बेबायदि जागोन। बेखौ लिरनो हायोब्ला नोंथांमोना 3 मार्क्स मोननो हागोन। बेवहाय नुदों नोंथांमोना प्लास्टार अफ पेरिसआ जाबाय रोखोमसे गुफुर पाउडार आरो दैजों मिसायोब्ला बेयो गोरा गथा मोदोमबांनि जिबसामाव सोलायफिनो। बेखौ 393 केलभिनआव जिबसामखौ फुदुंब्ला बेयो दै गुन्द्रामाखौ नागारो आरो खावसे दै गोनां केलसियाम सालफेट सोमजियो। बेबायदिनो प्लास्टार अफ पेरिसखौ बानायो आरो बे जाबाय नैबे प्लास्टार अफ पेरिसआ मा बेनि सोंलुआ बेनिफ्राय बेसिमहालागै लिरबानो जाबाय आरो गुबुन फारसेथिं बेखौ माबोरै बानायो बेखौ नोंथांमोना बेनिफ्राय बेसिमहालागै लिर आरो बेनि मोनसे गोनां बाहायनायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों स्क्रिनाव। बेनि मोनसे गोनां बाहायनाय जादों फुथ्ला बानायनाय। फुथ्ला बानायनायाव जोङो प्लास्टार अफ पेरिसखौ बाहायनाय जायो। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय सोंलुफोरा बेखिनिया सोंलुआ जाबाय लास्ट इयार 5 इयार्स 6 इयार्स पेपारनि सलुसनफोर। दा बेखौ नोंथांमोना प्रिपारेसन खालामब्ला मोजां मार्क मोननो हागोन आरो जायफोर फरायसा बिथांमोना 2022 मायथाइनि HSLC आनजादाव जिरायगोन बिथांमोना प्रिभियास इयारनि कुइसनफोरखौ सलुसनफोरखौ दिहुननो नाजा आरो जोंनि चेनेलनि गेजेरजों हागौमानि नोंथांमोनखौ मदद होनो नागिरदों आरो नोंथांमोना बेफोरबायदि भिडिअफोरखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। उननि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो थाबैनो लोगो मोनफिनगोन। थेंक इउ फर वाचिं। बाय बाय।